हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बयखौबो फिन खेबसे बराय हरलायबाय ओमफ्राय नै जोंहा दिनैहाय मा होनो खांखिला गोफार फाट्रि शुटिं लानो नागिरदों आरोखि दायो जोङो ओंखारबाय रेडि जाबाय ओमफ्राय जायगायावनो लागोन लकेसना जोंनि गामियावनो लागोन आरोखि मोनसे न'खराव ओमफ्राय दा जों थांनोसै आरोखि नोंथांमोना बयबो खांखिला गोफार फाट्रिखौहाय थाब लाबो होनबाय थादोंना बेनिखायनो जोङो दिनैहाय शुटिं लाबाय आरो दा नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ लोगो मोननाय हा नैबाव लोगो मोननाय खालामसै एसे ओइ बोरला र' बोरला होनो नामा दे बोरला औ सावरि जाहैनि ना कन्ट्रेक्टरा बोरलानोहाय बोरला पस्टला सावरि दंलै लायबाव औ ओमफ्राय होनदोंमोन आं ओमफ्राय मा खामानि सावरि जालायखो होनबाय सानबाय मैया खिथाहरबाय सावरिसो शुटिंसो जायो गोदासोलगा सावरि होनदों नोंथायखौ सानबाय आं ओरैसो होनदोंमोन सावरि सानदों मा सावरि जालायखोब्रा होननायखाय होमबालाय ओरै होनबा जायोना आलु बेरा दुमनाय होनना खिथाबानो जायोना होनदोंमोन आं मैनागुरि लावख्रिगुरिनोहाय ओइ बोरला रथ'लाय बोरला लानोसै बोरला बोरलानो सान्दुंखौ मोजांबो मोनदों नुसिनदोंबो मोजां मोनो दा फैलाजोबदोंसै आरो एक्सन आमाय नों एसे फावसैलाय हाफानो नै जोंना गारि मालिकआ फन हराबानो दिखा नोंलाय सानै गाहाम बाहा थां जाबायना माबायाव बयसआव थिग होनदो साननै गाहाम बाहा थाङामोन नोंलाय बाहा थाङामोन नों गंसे लाला गोजानाय लाय दे आद्रालाय बेखौ नायलानाय खालाम नाहरनानै ओरै गारियाव आरो बेलेग सोरथो आयौ बारा ओरै नाहरगोन होननानै रिक्सखौ नाहरनाय रिक्सखौ नुवाखै मानो दा दे नायला सान्दुङा मोखाङा खामजोबथारसैलाय नैबाव गोसोम गोसोम जाजोबो माद्राय सान्दुङाव थाबाथाय Hello guys, mình chào mình cực khỏe bài, chị nhị biết đánh là cậu. Không có giờ khai nên mà nên không biết đâu. Saya mentua rồi sekarang, mereka bapa kamu lu kita tahu tak? Sekarang kerja berapa? Sekarang dating dah nane. Mau depan ni kia aku dating tak berthai dah. Dah thalah, saya begitu dah. Lama ni Khanglai boy. Location selai-selai. Horde sih, horde punya. Horde apa ni? Bisa dah. Guys. Hehe. Maaf dong berla. Berla. Lai lamaयाव लानानै माखासे सर्ट लाबोखांबाय लामायाव दानि न'आव बावहाय एसे बुरजा जागोन दिनैना खालि बोरलाजों रैसुजोंल' Mana? बोरलाजों रैसुजों खांखिला गैया दिनै खांखिला गैया
मालाय बिसिना फार्स्ट जोबथारो दे बोरैबाथार सरा ओमफ्राय जोंनानो दुनियानि लास्ट जायो गुमैजों आंजों ओमफ्राय नैबे आदानाबो जोब्बाय मानो एसे ओरै थांबावबा इंगिला मोजांसिन जागोन दा औ गेजेरावसो हो सानैखौ फकास जानायनि दे गोरलै ना रेडि सेरखौ नुबायना जाबनायखौ बै सेरा जेबो नङालै दे एक्सन थानो माबायदि मोनदों लागोआवलाय बुंलाबाय जायो मामोन नांनालाय नामा दे माथो खिथाखाया टाउनावबो सासेल' नुदों वाइटआवसो खानालाय होमबा बेखौ ओरै माबाखौ फैदो बेखौ दहायनो जाबाय नोंखौ दिनै गोदोनाव ओइ जाम्बि दिसिउ बुलासोमोन बुलायदों मालाय बुलायदों बोरलाजों लांदों गथ'आ सोलाबोनो र' बै रिसुआव बेसायनायखौ नुबाय थागोन ना रिसुआव बेसायदों ना ओरै खनाजों थां नुयैजों नुयैदों ना बे थायनाया बांद्राय खारनायखौल' लाना लकेसन सोलायनांसिगौ जालायबाय दाना बेयाव जोबथ'लायबाय आरो जोब्बाथाय नायो नालाय बिदियावनो गोबावसिन लायो खेबखांबानो नायो ओमफ्राय लासैनो बिदियावनो गोबाव लायो सान हाबलाय लायनोसै जों फाइनालि सुरा दंबावो हेल' जोब्बायसो होननो नागिरदोंमोन आङो दानो जोबनो मोनथामसो सर्ट दंबावो खोमा नंगौ हाबा जानायानो दासो जादों दासो हाबा जादों जेबोआनो जायाखै हाबा जानायाव साइसनबाय बेखौ ओरै जोंना शुटिंआ जोबनोसै माखौ मिनिदों नोंलाय थगायसुला बिजामादै मोनदों बेहा बे बाराव दाउमासारसो जायोनो खर' सालायबायहाय सानै खाथबनानै दे होनबालाय दाउमासार जानो नागिरदों दे होनबालाय बिजामादैया दाउमासार जानो नागिरबाय दे होनबालाय हमबानो मोनोसो जायस्रा दाउमासार बेदर जाहोनो नागिरबाय नै बिखुनजोआ मालाय औ दाउमासार जानो बिनिया थारुन दाउमासारखौसो संनांगौ ज' हरलायबाव ओमफ्राय ओंख्रिया होननायखौ मोनला थांनोनो मोनला नैबे बाजै होननायखौ लागोर दाउमासार थारुना जावबानो मोनो होननायखौ औ दाउमासारा जाया आबरजों दाउजों जानोसै दाउला खासिजों जानोसै आबै एक्सन होमबालाय बे दाउमासारखौनो जावनोसै नामा बावसे जोबनायनि जोबनाय बावसे रेडि दाउमासारालाय जावबानो मोनो जावैसो आबरजों दाउ खासिजों जादि आबरफ्रा थावसिन जायो दाउमासारनिफ्राय थावसिन जायो दाउ खासिजों बिजामादैयाहाय हाग्रा खाथिखाय दाउमासार बेदर जानो नागिरदों ओमफ्राय बिखुनजोआ थारुन दाउमासारालाय जावबानो मोनो ओमफ्राय थारुन आबरजोंनो जानोसै नामा आबरजों गोथावसिन जायो होन नोंबो थाफादो बाल मानो फै आं लायाहाय बिसोरखौ
जायखिया आसि जायखिया दाउल' होनदों नोङो रेडि एक्सन जाबाय दाउमासारालाय दङ माबा आबरानो जावखानाय दं जावैसो बेखौनो दाउजों जादिनि जागोन दा जायो माबा होननाया बे जायो जेबो नङा माबाखौबो लानांगोन देनां दाउनांगौसो हादुन आबरानो जावखानाय दङ बिजों जा शुटिं जोबनायनि जै जोब्बाय जोंना शुटिं जोबनायनि जै दे रेडि फटक ओरै था फटक लाग्राफ्रा शुटिं लानाय शुटिं जोबनायनिसो शुटिं जोबनायनि जै खांखिला गोफारनि जै पटरिनि जै खांखिला गोफारनि जै बिदि जायाखै माबा जानांगौमोन खांखिला गोफार पार्ट 3नि जै जोब्बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनफिनगासिनो दे नों होनदो दे नों होनफ्राम फाइनालि जोंना दिनैनि बे पार्ट 3 खांखिला गोफारा जोब्बाय नोंथांमोना साननैनि उनावनो नुसिगोन आरो नोंथांमोना इन्ट्रेस्ट मोनोबा पार्ट 4 खौ जाय नायनो लुबैबावदों कमेन्ट हरनानै खिन्थाबानो जाबाय ओमफ्राय पार्ट 4 आव ओरैबायदि इन्ट्रेस्ट जागोन गासिबो थाजोबगोन सासे एक्ट्रेस दंबावो बेबो थागोन खांखिला गोफार थागोन बेनिफ्राय बे थागोन आं थागोन ओइ थागोन गासिबो बाय बाय माबाया सुकुरालि नामा बियो सुकुरालि हो सुकुरालिनि जा सुकुरालि नांगौब्ला लेंहर सोरबा सुकुरालिनि माबा गुमैया दुखु मोनदोंनो गुमैखौ मानो सुकुरालि होननांगौ दे सुकुरालिनिफ्राय बे साबसिन दुखु दहय दे बिदिब्ला दोनथ'लायदिनि बाय बाय दिनैनि ब्लगा एसेनोसै टाटा